मैयानि थान्दै जुथुम्मायाव सोलोंथाइखौ लानानै जों गुबैयै सावरायदों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे जोंनि होमवर्क जोंनि युथ जोंनि फरायसा फरायसुलिखौ लानानै मटिभेशन एवारनेस मोबिलाइजेशन खालामनांगौ गुबुन फारसेथिङै 6.3 सुक्तिनि जि प्रभिन्सियेलाइजेशननि जि मेटार आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश पेगु बिथांमोननिसिम स्ट्रं मोनसे दाबि रेजुलेसन जोङो हाउसनिफ्राय दैथायहरदों आरो बेनो जाहैबाय जे 6.3 नि आद्रा थानाय बर' मिडियामनि जेसेबां फरायसालिफोर दङ 100% बेखौ सरकारि खालामनायनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेशन खालामनायनि थाखाय नैबे बाजेट सेसननि गेजेरजों हाबा मावनांगौ बेखौ जोङो थांखि दैथायहरदों आरो बेयाव नो मर डिले बे खोथाखौ लानानै जों सावरायदों बर' मिडियामनि मडेल स्कुल गायसननाय हाई सेकेन्डारि आपग्रेडेशन खालामनाय EGS स्कुलाव पोस्ट ग्रेजुएशन खालामनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि उदालगुरि केम्पास गायसननाय गोबां कलेजाव डिपार्टमेन्ट गायसननाय आरो मैयानि धर्मेन्द्र प्रधानआ जि जोंनो मेसेज हरबाय CTET-आव बर'खौ थिसननाय केन्द्रीय विद्यालय नवोदय विद्यालयआव बर' साबजेक्ट थिसननाय दिल्ली इउनिभार्सिटियाव MIL हिसाबै बर'खौ थिसननाय बेफोर मोन्दांथिखौ लानानै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय सरकारा सुस्रांनो गोनां बिथिंखौ आसाम सरकार भारत सरकार बिटिआर काउन्सिला सुस्रांनांगोन टिचार एपइन्टमेन्टनि जि मोनसे बिथिं दङ बेखौ गोख्रैनो सुफुंनांगौ बे बिथिंफोरखौ जोङो गुवार गोथौयै सावरायबाय आरो दिनै मोनाबिलियाव लास्ट जोंहा डेलिगेट सिटिं दङ बेयाव रेजुलेसन एडप्ट जागोन आरो एकर्डनि सुक्ति दफा मावफुंनायनि सायाव दसे सम सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव जोंनि संबिजिताव लिरखानाय अनुच्छेद बायदियै गोजाम आफाद दानि जि मिरुनि जि टीम दङ बेखौ जोङो डिजल्भ खालामगोन डिजलिउसननि उनाव निउ बडि फर्मेशन जागोन आरो गासैबो जोंनि CWC जोंनि थान्दै बिथांमोनखौ लानानै जिल्ला आफादफोरजों सावरायनानै CWC आरो डेलिगेट्सफोरजों सावरायनानै आल्टिमेटलि जोङो निउ बडि फर्मेशननि सिद्धान्तखौ लागोन मोनसे गोख्रों शक्तिशाली आरो निउ लिडारशिप निउ जेनेरेशननि बेयाव टीम मोनगोन आंहा बिश्वास दङ आरो जोङो जायफोरा गोलाव सम हाबा मावबाय गोदान टीमखौ दानानै गालांनायनि जोंहा बयहा बिबान दङ बे खोथाखौ आङो फोरमायबाय गोजोन्थों।